Hello guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोना मोजां नायलांदों आं मोनसे गोदान भिडिअ हगारबावनाय जाबाय. नोंथांमोना नायलांदो आं मा खालामनो सानदों. नोंथांमोना मोजां मोनोबा कमेन्टफ्राव लाइक आरो कमेन्टफोर खालामहर आरो माबाफोर बुंनो सानदोंबा एसामिसफोर हर. आं बेखौनो नोंथांमोननिफ्राय आखाइ खबजबनानै खुलुमहरो. नोंथांमोना माबायदि सानो बेखौ आङो दिनै मोनसे जोबोद मिनिथाव खोथा आरोखि जेखौ मावा हौवाफ्रा बेखौ आं मावनो देखायनो सानदों नोंथांमोननो, जाहाथे उनावबो बयखौबो फोरोंलांनो हायो. बिनि थाखाय नोंथांमोनखौ आङो हांख्रायहरो, मानोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायलाङो बेखौनो आङो मिजिंथिबाय. बाय बाय. नोंथांमोना नायलांदो मोजाङै मोजां. आं मोनसे जोबोद सोमोनांथाव बुस्थु खालामनो नागिरदों. मानोना बे मोनसे जौ, माइरंनि जौ. माइरंखौ बोरै संनांगौ हौवाफ्राबो सोलोंनानै ला. नोंथांमोना नायलाङोबा भिडिअखौ फारि फारि. आरो बेखौ आं एसे दासान्दि एसे थान्दा खालामगासिनो दङ, मानोना नैबे फेनखौ होगासिनो दं. फेनजों लोगोसे एसे माइरङा माने ओंखामा गुदुं नालाय, दा बिनि थाखायनो आङो फार्स्टसिम एसे थान्दा खालामदों. बारा गुसुब्लाबो जौआ एसे गाज्रि जाहैनो हागौ. बिनि थाखायनो एसे दुंबुरबो खालामनांगौ आरो बांद्राय गुसुबो जानाङा. दा बिनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो. आरो बेखौ आं नेनाय जादोंमोन आरोखि. दा आं एमावखौ होनोसै. थारमाने बिराद मिनिथाव खोथा, आंबो सोलोंनानै मोनदों. दा एमावखौ ओरै फ्रि फ्रि होनांगौ. नै नोंथांमोना नायदो, ओरै फ्रि सा एकदम एमावखौ ओरै फुननानै माने एमावा बारा नाङा. बियो 5 केजि माबा जाहैबाय, बियो माइरंमोन. दा बेखौ सिरिसे मोजां फुनबाय आरोखि आं. नै सिरिसे फुनग्रोबाय. थारमाने एमाव थाइसेनि माबाखौ आं बेहाय सायाव होजोब्बाय आरोखि. सायाव होजोबनानै बेनिफ्राय दाथ' माइरङा एसे गुसु जाबाय, दुंबुर जाबाय. दा बेखौ ओरै खालामबाय. दा बिनिफ्राय मा खालामनांगौ, दाना आखाइजों ओरै लगायनांगौ आरोखि. बर' फिसाफ्रा गोदोनिफ्रायनो बानायबाय थायोमोन. दा जोंबो बेखौ सोलोंनायदों माबायदि जायो होननानै, आरो नोंथांमोनखौ लोंनायावबो खिन्थाहरगोन. दा बिराद मोजां बोरै फुननांगौ, ओरै लगायनांगौ आरोखि. बिनि उनाव ओरै लगायखांबाय, नङा होमबा? लगायखांनानै आरो ओरै लगायजोबखांनानै माने मोजां फुननांगौ, खिन्थु मोजां नांनो मोननांगौ माइरङाव. ओरैहाय नायबाय था नोंथांमोना, ओरै फुननांगौ, बिराद मोजां फुननांगौ आरोखि. बिनि उनाव सिरिसे दा नांखाजोब्बाय नालाय लगायनाया. आरो नांखानायनि उनाव आरो खेबसे एमाव थाइसेनि माबाखौ होबावनांगौ नालाय. दा थाइसे होखांखाबाय. दा नायबावदो, नै सिरिसे आरो होबावनाय जाबाय आरोखि. सिरिसे होबावनाय जाबाय, ओरै सिरिसे होबावनाय जाबाय, ओरै सिरिसे होबावनाय जाबाय. दा बेखौ मोजां नांनायनि, मोजाङै, जाहाथे बांद्राय होयोबा गोखा जायोनो. दा बेखौ सोलोंनायदों. दा फोरोंग्राफ्राबो बिराद फोरोङो आरोखि. दा नै नोंथांमोना नुनो मोनबाय. आरो मालाबा समाव बेफोरखौ रोङाब्ला कमेन्टफ्राव हरनानै बुंहर मारै सङो, मारै खालामो. दा बेखौनो नोंसिनो खिन्थानो सानदों, जाहाथे इयुनाव मानसिफ्रा बेफोरखौ सङालासे बावनानै थानाय बादि दाथा, सोलोंनांगौ. आरो मालाबा समाव दरखार जायो, आलासि थालासि फैबा बेफोरखौ जोंनि बर' फिसाफ्रा बिदिनो लोंहोयो, खापसे खापनै लोंहोयो. आरो माइब्रानिबो संनो हायो,
आरो माइब्रा माथाफोर लगायनानै सङो होननाय खोनायो, खिन्थु आं बिदिखौ मिथिया। खिन्थु आं जेखौ सोलोंनानै मोनदों दा बेखौ आं दिनै खामानिखौ मावगासिनो दं। दा नोंथांमोना मोजाङै नायलांबाव। दा बेबादि आरोखि। दा कालारखौबो एसे सिनायबाय जानो हागौ, मानोना एमाव होनाय लोगो लोगो माइरङा एसे गोजाब्रोम जाबाय आरोखि, गोजा जाबाय, माने फुरा नांखाथारबाय आरोखि। लगायबाय आं फुरानो बेबादि लगायनानै आङो एबाराव आङो सोनोसै। बबाव दोननांगौ जायो? बाल्थिङाव मोजां सोनो दोनसै। सोनानै दोननानै बेखौ सानब्रै सानबानि उनाव बिदैखौ दिहुननाय जायो आरोखि। दा बिदैखौ दिहुनोब्ला माने माबादि मोनो नायनोसै। आंबो बेफोरखौ रोंफेरामोन, थेवब्लाबो आं दिनै मावनायदों। हिनजावफ्राल' रोंनांगौ नामा? हौवाफ्राबो रोंनांगोन। उसुबिदा जायो मालाबा समाव हिनजावफ्रा बेफोरखौ मावनो हाया, सोलाबा जायो। दा हौवाफ्राबो सोलोंनानै थाखानाया मोजां जायो। दा बेखायनो आसा खालामहरो दा नोंथांमोनाबो बेबादि सोलोंनानै ला, जाहाथे इयुनाव जेबो खस्थ' जाया। माबा मोनसे इमारजेन्सिफ्रावबो माबा मोनसे खालामनो हानाय हौवाफ्राबो गोहो थानांगोन। हिनजावफोरनि सायावल' थाबाय थाबा मोजां जाया। बेखायनो दिनै आङो बेबादि जमा खालामनानै दोनबाय आरो आं लास्टआव दिन्थिलांबावगोन। बेनिफ्राय ओरैबादि खालामबावनांगौ जे बेथ' बिदि जाबाय, आरो नैबे बाल्थिङाव जेनेबा बेखौ फलंजोबखाबाय नै, थारमाने जौ बिदै हाबगोन। जेब्ला समाय जायो अब्ला मोजाङै बिदै ओंखारबोगोन आरोखि। थारमाने गेजेराव दोनदो, गेजेराव दोननानै दाना माइरंखौ नैबेजों खोस्लिजों हानै हानै दोनहरदो। बे खोस्लिजों सोहरदो आरोखि। ओरै सोहरदो, हानै हानै सोहरदो। ओरै सोलोंना ला नोंथांमोना बेबादि। ओरै दोनहरदो, ओरै दोनहरदो। बिदिनो सारिय'फाले समान दोननांगोन आरोखि। नैबे जेनाखि जौ बिदैया हाबगोन बेखौ ओरै। जोबोद इन्टारेस्ट संनो, बानाङा नोंथांमोना। आंबोथ' बाखाया, मोजांसो मोनो। दा सोलोंना लानांगौ बेबादि। बेबादि बिराद इन्टारेस्टिं। दिनै नोंथांमोनानो आङो आपल'ड खालामनानै दिन्थिबाय जौखौ बोरै संनांगौ। जौ माने जुमाय। दा जोंनाव ओरैहाय जुमाय जौ होनना बुङो। दा नोंथांमोना मोजां मोजां नायलांदो, माने बिराद इन्टारेस्टिं। मोनलोंगोनबो, बिराद गोदैबो जानो हागौ। गोदै जाखागोन खोमा, गोखा जाखानाय नङा। दा बेखौनो आं दिन्थिबाय। बेखौ सोखांनायनि लोगोसे दै एसे फ्रि फ्रि होनानै माबानांगौ, माइरंखौ सोबाय थानांगौ बिदिनो। दा सोबाय थायोबा माने जोबोद जौआ थाब जानो चान्स थायो, बिदि ओंखारनो आरोखि। दा बेखौनो आं नेक्स्ट टाइमाव हगारबावनोसै। दे नोंथांमोना एसेब्लाबो एसे बुजिबाय जानो हागौ। दा बेखायनो आङो फोजोबनो सानबाय। बिदै लोंनाय समावबो आं खिन्थाहरगोन। सेकेन्ड टाइम आं भिडिअ खालामबावगोन। नोंथांमोना साबसक्राइबफोर खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै लानो हागोन। आरो सेकेन्ड टाइमाव नोंथांमोना नुनो मोनगोन, बेखौनो आं आसा थाबाय। आं दा भिडिअखौ बेहायनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोन। बाय।